दिनै जों फरायगोन इंलिश एल्फाबेट, कैपिटल लेटार आरो स्मल लेटार। बयबो फरायनो रेडि जादों। दानिया जों फरायनोसै इंराजि गेदेर हांखो इंलिश कैपिटल लेटार। दे फरायदोनि ए बी सी डी ई एफ जी एच आई जे के एल एम एन ओ पी क्यू आर एस टी यू भी डब्ल्यू एक्स वाई जेड। दानिया इंराजि गेदेर हांखो फरायनाया जोब्बाय। दानिया जों फरायगोन इंराजि फिसा हांखो इंराजि स्मल लेटार। दे बयबो फरायदोनि ए बी सी डी ई एफ जी एच आई जे के एल एम एन ओ पी क्यू आर एस टी यू भी डब्ल्यू एक्स वाई जेड। इंराजि फिसा हांखो इंलिश स्मल लेटार फरायनायाबो जोब्बाय। दे बिदिनो नोंसोर न'आव सानफ्रोमबो फरायबाय था, अब्लानो थाबैनो फरायनो रोंगोन आरो गोसोआवबो थागोन। गोजोन्थों बयनिसिमबो।